थारैनो नैबे सराइबिलाव आं ओरैनो सुइटिं खालामनोसो फैदोंमोन नाथाय दिनै नैबे दुर्गा फुजानि बिजया दशमीयाव रायजोफोरजों दिनैनि बे गोथार हाबाफारि दुर्गा जोंनि मोदायजोखौ बिदाय होनाय समाव मोनफैनानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। रायजोफोरनि लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बिमा दुर्गाखौ एसेबां आलो गोजोन एसेबां रंजा बाजायै बिदाय होनायखौ थारैनो जोबोद गोजोननाय मोनफैदों। जों बांसिन नुयो दिनैनि बे हाबाफारिया थारैनो ओरैनो गोजोननि हाबाफारि बिदायनि हाबाफारि बे गोजोननि हाबाफारि बिदायनि हाबाफारियाव गोबां जायगायावनो लोङै जायैसो बिदाय होनो नागिरो नाथाय दिनै नैबेयावहाय नुदों रावखौबो लोंनाय नुथ'वाखै रावखौबो जाला लोंला खालाम नुथ'वाखै। बेफोरबायदि गोथार जुदि खालामोब्ला मोनफ्रोमबो फुजा आफादफोरानो जुदि खालामोब्ला जानो हागौ बिमा दुर्गाया गोजोनगोन आरो जों बे गोजोननाय हाबाफारिखौनो मावनांगौ। आं खावलायगोन दिनैनि दिनाव आसामनि जेसेबां खनला खनला बे बिजया दशमीखौ फालिगोन बेयाव जेन सासेबो सुबुंनि जिउ खहा जाया बेखौ आं गसाइनाव आर'ज गाबगोन। बेवहाय दुर्गा फुजा कालि फुजा बे एलबाम गानोसो फैदोंमोन। बे एलबामावनो दिनै नैबे हाबाफारियाबो दंफायो बेखायनो बे हाबाफारिजोंनो दंफायो हिसाबै बे हाबाफारिखौ आङो बाहागो लानो मोन्दों गोजोननाय मोन्दों। थारैनो बेफोरबायदि अनसायनायखौ मोनबाय थाथों आंनो अननाय होबाय थाथों आं बेखौनो रायजोनाव खावलायगोन।